kaisa kok saklaimang jot to chini party IPFT chini 34 chini divisional committee tongo jot to 34 divisional committee IPFT sing taklai sidanto nakha sing 9 August sing palai lekha jemansa tak phainai 19 tarik August chini Maharada Bir Bikromni birthday abo সরকারি ভাবে ছুটি ঘোষণা খাইকা চিনি পার্টি হইতে আইপিডি পার্টি হইতে আং কইনাই যত চিনি ডিভিশন লেভেল নো নিরাव निजिनि पलाइलायदि महाराज बार्थडे पलाइदि जों सेमा पलाइखा तागलै पलाइनाय आं जतनो कइनाय जे 19 तारिख अगस्त जे मानसाक जों हाव दम मुख्लायै तंथक जाथकलायलै जों चिनि पार्टी तरफ থেকে जों आबो जाने जागाव जों पलाइनाय ते कायसा मोस्ट इम्पोर्टेन्ट चिनि 23 अगस्त अब जों 2009 हइते बेसि बुरुम पालाइ दङ जों सेन्ट्रेल ग्यादारिं खालायो जों थांनाय बोसोर जों खालायमालिया सेन्ट्रेल ग्यादारिं खुमलुं हाइके आउटलाव जों खालाय दङ ताकलाय बाहायनो जों जोंनि सेन्ट्रेल कमिटि टीम डिसिसन नाखा जे जत जाने डिस्ट्रिक्ट लेभेल जोंनाव 8टा डिस्ट्रिक्ट दङ 8टा डिस्ट्रिक्टआवनो जों 3-4टा डिभिजन तयै बर ग्यादारिं खायनाय अब जों साख्लाय दिखा 23 अगस्त जोंनि त्रिपुरालेण्ड स्टेटहुड डिमान्ड डे आ त्रिपुरालेण्ड स्टेटहुड डिमान्ड डे जत डिस्ट्रिक्ट लेभेल बर्न पालाय दिहा आं कइनाय अलरेडि जों दिनै समय करिखा ताबो दिनै 11 तारिख अगस्त संखा ते बे समय करि जों अबरसिजान दनाखा तागलाय जों सेन्ट्रेल ग्यादारिं खालायलिया अबे जोंनि पेन्डेमिक रग दंबाबो बुरु साइमोन आबागै डिस्ट्रिक्ट लेभेल जे मानसाक जों ग्यादारिं खालायनाय जों सेलिब्रेट खालायनाय जोंनि स्टेटहुड डिमान्ड डे थर्ड के जोंनि मोस्ट इम्पोर्टेन्ट जों पार्टी आइपिएफटी हइते जों सिद्धान्त नाखा जों जोंनि अक्टोबर मास बिसिङावनो जों दिल्ली थांनाय दिल्ली अभियान अब जों सिद्धान्त नाखा जोंनि मानब अक्टोबर जों जेमानसाक जों अर जोंनि युथ आइपिएफटी आटिसा आइडलेफ्टी आइपिएफटी के जों एलाइड अर्गेनाइजेशन जत मिलिगै जों दिल्ली थांनाय अब जों प्रिपारेसन लाइ दङ अब आं कइनाय जत डिभिजन लेभेल जे मानसाक जों थांलायनाय अक्टोबर मासेगो जों दिल्ली जन्तर मन्तर थाङै आगे थांबा हायखेन जों दिनै त्रिपुरालेण्ड डिमान्ड तयै जों थाङो दिल्ली अभियान खालायनाय अब आं जतनो कइनाय ताबक राइट टाइम ओंखा टाइम बेसि करिखा जतनो जानाजार कालेक्सन खालायलायगि जों थांलायना बागै दिनै सिख्लारनो बेसिबां जोंनि युथनो आं कबगनाय हामबाय सर बोसोर जमानत लाङै थांनाय आमथारा जाबो जों साइना जों जे मानसाक थांनाय मेबि जों गोबां थांबा गाहाम जों हाजार कासे जों थानांगौ चेष्टा खालायनाय गेसार हासेव द ताव बीजेपी आपेते फमाया बुबा गाना हासे मा साना पाराय जाबाय दं ते अफिस बो पद खाजागा गे ताव हजरा बीजेपी आपेते टीबीसी तांखाय ताव बनि सिमा नबा सरकारनि बुखाखै मुंसा पाना जाय खाय जायगा ताकले बिसे ताव हजरा बरन नबा खाने सलके बुबा गाना सिमा नबा कायसा सिनेमा बिल्डिं टांनाय देन रकम तके नाव जागा कायसा पार्क खागे स्नाना आबो खाजिं वानसुं जादे दं नर बि हापन बुखाते अब तो जों वानसुका आं थांनाय बस थांनाय नायखा गेथिनि बिरबिक्रमनि अबनि अबगो सिमालंग जों ताम खालामनाय जों वानसौनाय अबश्य अब तो टोटली म्युनिसिपल एरिया बाय अब कन्ट्रोल खायजागो अब स्टेट गभर्नमेंट कोनो हात करै अब आउटला म्युनिसिपल काउन्सिल बरक साबर नायकिनि खायो के अबश्य जों कइनाय जतो साइबानो थांनाय बोसोरावथ आउटला म्युनिसिपल काउन्सिल तो कंट्रोल एन्ड मैनेज बाय नि CPM फ्रम गभर्नमेंट अब जों गाहाय खालायमालिया ताकलाय नागिरनो ताम खायना आं अबश्य आं जे चेष्टा खालायनाय आं उद्योग दानाय जों दिनै महाराज बिर बिक्रमनि सेमालन जों ताम खालायमोन अब जों वानसौनाय